हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव मोनसे गोदान भिडिअजों बरायबावनाय जाबाय। दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों जोंनि बर'नि सासे भेरि फेमास आरो भेरि टेलेन्टेड एक्ट्रेस लीना बसुमतारीनि सोमोन्दै। बिथाङा दिनैसिम मोनबेसे फिल्मसफोराव फाव खालामबोखो आरो सोर सोरनि डिरेक्शनाव सोर एक्टर्सफोरजों जयै खामानि मावबोखो बेफोरनि सोमोन्दै फोरमायगोन। नोंथांमोनहा भिडिअखौ स्किप खालामाजासे मोजाङै नायलांब्लानो जाबाय। थ'दो बिदिब्ला गोबाव खालामाजासे भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। बिथांनि मुङानो जादों लीना बसुमतारी, बर' फिल्मनि एक्ट्रेस आरो हम टाउना जादों बरामा आरो बिथांनि निकनेमा जादों लिनु। क्वालिफिकेशना बिए। बिथांनि जोनोमा जादोंमोन 12 डिसेम्बर 1992 मायथाइयाव, अब्ला बिथांनि बैसोआ दा 21 बोसोर। बिथांनि फिल्मसफोरा जादों फारियै नेनानै थाहैगोन। बे फिल्मा 2013 मायथाइयाव रिलिज जायो आरो बे फिल्मनि हिर'आ जादों सुखबीर खारजी। बेनि उनाव अन्नायनि आन्दोआव बे फिल्मा 2014 मायथाइयाव रिलिज जायो सोमदोन बर'नि डिरेक्शनाव आरो बे फिल्मनि हिर'आ जादों दिनेश रामसियारि। आरो बेनि उनाव हाबा। बे फिल्मा 2016 मायथाइयाव रिलिज जायो रुबुलनि डिरेक्शन होनायाव आरो बे फिल्मनि हिर'आ जादों दिनेश रामसियारि। बेनि उनाव रेगा 1986। बे फिल्माबो 2016 मायथाइयावनो रिलिज जायो पंकज लाहारीनि डिरेक्शन होनायाव आरो बे फिल्मनि हिर'आ जादों लिंसार बसुमतारी। बेनि उनाव लोरगिदिङा। बे फिल्मा 2017 मायथाइयाव रिलिज जायो पंकज लाहारीनि डिरेक्शन होनायावनो आरो बे फिल्मनि हिर'आबो लिंसार बसुमतारीयानो। बेनि उनाव उदांस्रि। बे फिल्मा 2018 मायथाइयाव रिलिज जायो गुरु पवित्रनि डिरेक्शन होनायाव आरो बे फिल्मनि हिर'फोरा जादों जेम्स आरो उदय। आरो बेनि उनाव मोदैनि नोजोरा। बे फिल्मा 2018 मायथाइयाव रिलिज जायो कमलेश्वर बसुमतारीनि डिरेक्शन होनायाव आरो बे फिल्मनि हिर'आ जादों उदय। बेनि उनाव बिर। बे फिल्माबो 2018 मायथाइयावनो रिलिज जायो पंकज लाहारीनि डिरेक्शन होनायाव आरो बे फिल्मनि हिर'आ जादों सोरां नार्जारी। आरो बेनि उनाव गोथार। बे फिल्मा 2019 मायथाइयाव रिलिज जायो राजा नार्जारीनि डिरेक्शन होनायाव आरबि फिल्म प्रडाक्शननिफ्राय आरो बेनि हिर'आ जादों लिंसार आरो सुखबीर। बेनि उनाव हायनामुलि 7। बे फिल्माबो 2019 मायथाइयावनो रिलिज जायो जगत बर'नि डिरेक्शन होनायाव आरो बे फिल्मनि हिर'फोरा जादों फैला आरो मेन्डेला।